सिक्स शिड्यूल अट'न'मि जा डिसिनि जेबो खामानियानो गैखाया हयथ' मनिटरिं माबाफोर अथराइज खालामनो हानाय मनिटर खालामनो हानाय जे डिसिआ माबाफोर स्किम जुदि डेभेलपमेन्टेल स्किमनि बेफोर साक्सेस जादोंना जायाखै खामानिफोरा मोजां जादोंना जायाखै बेखौ हयथ' भिजिल खालामनो हानाय मनिटर खालामनो हानाय खिन्थु एक्सेप्ट बेनि बादैथ' जेबो अधिकार डिसिहा गैया माने बिटिसिआव जा सार्टिफिकेट नङा खायफाया जोंनिया सनवालफोरा बरा दास सयखिया बरुवा हाजरिकाबो लिरो आरो सरनियाफोराबो दास देखा लिरो पाटगिरि लिरो मदायफ्राबो लिरो गतिके उपाधिया गेदेरख्रं नङा माने बे हारि माने जोंनि हारिनि नंगौना नङा सेटल ट्राइब नंगौना नङा बेसो माने थार बाथ्रा बेसो मुल बाथ्रा आरो मा उपाधिया आं जेनेबा खाख्लारिखाय आंखौ सिनायबाय खिन्थु आखौ जोंनि बर'आवबो जुदि उजिर लिरनाय दोङो खिन्थु बे एकदम बर'खा बिनिथ' होथारनांगोनथ' बर'नो दा सनवालफोरा मालाय क्लेन सिस्टेम आगोलनिफ्रायनो हाजरिका लिरो बरा लिरो सयखिया लिरो खिन्थु कमन सारनेम बिसोरनिया जाहैबाय जेनेरेल कमिउनिटिनि मानसिफ्राबो बरा सयखिया दास ओरैजाय लिरो ओंखाय आइडेन्टिफिकेसनाव एसे गोब्राब जायो आरो मा आरो आइडेन्टिफिकेसनखौ बेनि थाखायनो ट्राइबेल संग'नो होनाय जादों जों नायबिजिरनानैसो आइडेन्टिफाइ खालामगोन पलिसि प्लेन्स ट्राइबआव जा प्लेन्स ट्राइबेलनो 10% रिजार्भेसन होनांगौ आरो 10% एसेम्बलि सेगमेन्ट बा पार्लियामेन्ट सेगमेन्टआ रिजार्भ जाथारनांगोन जेरावहाय ट्राइबेल पपुलेसन बांसिन बेखौ ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ खालामनांगोन जोंबो मोनसे हमवर्क खालामगासिनो आरो जोंबो इलेक्सन कमिसननो डिमान्डखौ खालामगोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360